मोनसे आरो चिरां जिल्लाया ओरैबायदि मोनसे दावगानो रोङै गुबुंले रिंख्रिं फुटसे रिंख्रिं फुटसे सहाय हबरे साउन्ड जादों नामा? दिनै चिरां जिल्ला क'क्राझार जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमजों दिनै बे चिरां जिल्लानि मोननै बियाबा दंफादेरो। क'क्राझार जिल्लानिनो दैदेनगिरि जयमन्त मोसाहारि आरो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि लोगो नेहाथारि फुंजा गयारि आरो लोगोसेयै सनितपुर जिल्लानिफ्राय बेलसिर बियाबनिफ्राय सफैनो हानाय बिबानगिरि नोंथांमोन आरो बे मोनाबिलि समाव गोरबोसोरां आरो दावराय गाबनाय बियाबनि बिबानगिरिजों लाफानानै दौरि आसारि गोथारि नोंथांमोन आरो माइनाव नोंथांमोन लाइमोन नोंथांमोन गौथुमनि जानानै गिबियावनो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। दिनै गोबां समा बाबेनलांबाय, गोबाव जाबाय, बेनिखायनो गुसुं समनि गेजेरजोंबा सुंथाबनि गेजेरजों दिनैनि बे थान्दै बा सावराय मेलखौ बेखेवना होनो सानदों। जोंखौ खावलायनाय लेखा दुलाराय बाथौ गौथुमखौ खावलायनाय लेखा दिनै बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि